खुलुमबाय बयखौबो बिटिसिनि बिसायख'थिया खाथि खाथि सफैनायखौ लानानै बिटिसिआव थाखानाय बर'निनो मोननै राजनीतिक हान्जा जायखौ जोङो बुङो बिपिएफ आरो इउपिपिएल बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय गावजों गावनो बाथ्रा दान्थेलायनाय गावजों गावनो सोंखारिलायनाय गावजों गावनो बायदि बायदि खोनासंथावै बाथ्रा बुंलायलायनाय जोङो बेफोरबायदिखौ बै समनिफ्रायनो जोङो नुबोगासिनो दङ किसुमान बिटिसिनि एमएमसिएलएफोरा मा बुङो मिथिबायना सोरखौबा आलु गेसावजों रुजुयो सोरखौबा बेदर गेसावजों रुजुयो सोरखौबा खांख्राइ गेसावजों सोरबाया बुङो नारें केलेंकारि सोरबाया बुङो नोङो बिटिसिनि नङा नोङो धेमाजिनिसो नोङो गलाघाटनिसो नों बिटिसिआव फैनानै जानला मोनला खोथा बेफोरबायदि दा बुंफै बायदि बायदि गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ जोङो नुबोगासिनो दङ ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफोरावहाय रायजोफोर थांनाय साननैसोनि सिगाङाव बिटिआरनि एम रनजित बसुमतारी बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ मानावगेरा हाग्रामा महिलारि बिथांखौहाय खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदोंमोन दा बिथांनि बैबायदि बुंनायनि सायावहाय बिटिआरनि एम रनजित बसुमतारी बिथांखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों रिन्जय बर' बिथाङा रिन्जय बर' बिथाङा बिटिआरनि एम रनजित बसुमतारी बिथांखौ खौरांगिरिनि सिगाङाव मा गोख्रों रावजों फिनजाथाय होदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो रेंगायाथ' बिदि जानला मोनला खोथा बुंनायाव नाम्बार 1 जाना दं बिटिसिआव गाव निजेनो बिटिसिनि माने सिटिजेन्स नङामोन एक्चुअलि बिथाङा 2008 सनावसो फैनाय होनबाय थादों आरो बिथाङाथ' ओरै धेमाजि साइडनिसो मानसिमोन दा बिथाङा फैनानै इलेक्सन गेलेनो जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु बिथाङा जाबायदि खोथा बुङो बिटिसि लाबोग्रा जोंनि बर'नि माने आन्दलनकारि नेता बिथांमोनखौनो बियो माने इनसाल्ट खालामनानै खोथा बुंबाय थायो गावलायनो बिराद गाइखेर जायोनो गाइखेर जानानै डिसिसन लाग्रा फिथाइ सामथाइ जानानै आंगुर आपेल जाग्रा मानसिया दिनै माने गावनि समस्तिनि रायजोफोरखौ मानो नायनो हायाखै मानो डेभेलप खालामनायासै गावनि समस्तियाव गावनि चिरां जिल्लायाव माने बिथांमोना मा बुंदोंमोन जे नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स नेरिम लाबोगोन ने मानो लाबोनो हायाखै इसिबां इन्टेलेक्चुयेल गोरों मानसिब्ला गावसोर मानो लाबोनायासै नेरिमखौ दिनैथ' नेरिम लाबोनायनिफ्राय बिथांमोना फेल जाबाय बै चिरां जिल्लानि दांतलाव रेलनि दाबा बानायनाय कारखाना लाबोगोन मानो फेल जाखो दा गासिबो बिथिङाव फेल जादों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नवोदय स्कुल लाबोगोन मा जाखो एडिसनेल नवोदय स्कुल लाबोनायनि बाथ्रा बे इउपिपिएल सरकारा गावसिनि भिजन डकुमेन्टआव लिरदोंमोन खिन्थु फारफ्रोमनिफ्रायबो फेल जाबाय बिथांमोना बे मिडियायाव जानला मोनला खोथा बुंनाय जोंनि माखासे सिनियर लिडारफोरखौ हाग्रामा सारमोनखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंनानै बिथांमोना 5 बोसोर समखौ बारहोनो नागिरदों आरो बिटिसिनि रायजोफोरखौ गावसोर माने भेलकी जाहोनानै फिन माने इउपिपिएलआ जाहाथे भट मोननो हायो बेखौसो माने बिथांमोना माथा मारिनायाव बेस्थ' जानानै दं आरोखि जोङो दिनै ओरैबायदि मोनसे बिसास फैदों जे गरायसर समस्तियाव जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिराद बुरजा भट मोननानै देरहागोना 100% रोखा जाबाय गरायसर समस्तिनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलखौ माने बिदाय होनो थाखाय रेडि जाबाय बिथांमोना रायजोफोरनो गोबां खोथा होनानै मोनसेबो खोथाखौ दिनै मावफुंनो हायासै 1 बोसोराव 1 लाख माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होगोन होननाय खोथाया दिनै बिथांमोना फेल जाबाय रावनोबो साख्रि होनो हायाखै थांनाय 2023 सनिफ्राय बिथांमोना गोबां माने जोंनि इयुथ सेंग्राफोरखौ आर्मी पुलिस पेरामिलिटारि फर्सेसआव साख्रि होनानै गोबां माने खारनाय बारनाय फिजिकेल ट्रेनिं होदोंमोन दिनै माने सासेबो सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना माने साख्रि थिसननो हायाखै फेल जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो माने 75,000 थाखा होगोन होननाय खोथायाबो दिनै फेल जाबाय बिटिसिखौ माने 60टा समस्ति बानायगोन खोथा होदोंमोन खिन्थु दिनै फैयै फैयै बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफायानो मावफुंजायाखै बिराद माने दुर्भाग्यजनक खोथा दिनै 5 बोसोर समा ओरैनो बारलांबाय 60टा समस्ति बानायनो बिथांमोना हायासै लामा दालां लुनो हायाखै हस्पिटाल बानायनो हायासै स्कुल कलेज जेबो माने मोजाङै बिथांमोना मावफुंनो हायासै मास्टारफोरनो साख्रि होनो हायासै फारफ्रोमथिंनिफ्रायबो बिथांमोना फेल जादों हानि मियादि पाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोना बिफानि नामखौ दाननानै फिसाज्लानि नामाव बिफा थैनायनि उनाव फिसाज्लानि नामाव मियादि पाट्टा होनायखौनो हा होबाय बुंना लागासिनो दङ खिन्थु अट'मेटिकेलि माने बिफा थैनायनि उनाव गावनि जि फिसाज्ला बे फिसाज्लाया गावनि नामावहाय हाखौ ट्रेन्सफार खालामनो हाखायो बियो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय दंखायो आरो दा बेखौनो गावसोर हा होबाय होननानै बुंनानै लादों 2,16,000 मानसिनो हानि मियादि पाट्टा होबाय होननानै बे इउपिपिएल सरकारा रायजोफोरखौ थगायदों आरो बिनि बादैबो बे इउपिपिएल सरकारनि थाखायनो दिनै बिटिसिनि रायजोफ्रा 1 बोसोराव 200 कौटि थाखा लस जागासिनो दं जोंहा दिनै एनुवेल बाजेटआ देग्लाय
25 आरो 26 बे बोसोरनि थाखाय 1000 कोटी जानांगौमोन प्रमोद बर' सरकारा मा खालामबाय बोसोरै बै जिथु 10% माने इनक्रिमेन्ट जानांगौ पपुलेसन बेसिसाव आरो दा बेखौ बिथांमोना लाबोनो रोङाखिसै 10% इनक्रिमेन्ट जानांगौआव बिथांमोना खमायनासो लाबोबाय थादों थाखाखौ एनुवेल बाजेटआ दिनै फैयै फैयै 803 कोटील' जाफैबाय दा नैबे मार्च एप्रिलाव बिथांमोना बाजेट जिरायगोन बियो मात्र 803 कोटील' जागोन किन्तु पपुलेसन पेटार्नखौ नायोबा थांनाय 2003 निफ्राय देग्लायसिम माने जोंनि एनुवेल बाजेटआ 1000 कोटी जानांसिगौमोन प्रमोद बर' सरकारा बेखौ बिराद गिदिर मोनसे लस खालामबाय थादों दायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे बाजेट जिरायगासिनो दङ दाखालिबो बेहायबो स्पेशल माने डेभलपमेन्ट पेकेजखौ 125 कोटी 0.66 माने उल्था माने खमायनासो हरजाबाय जेराव माने बांनांगौ बाजेटआ खमायनासो हरजाबाय दा बेनिखायनो जोंना बिटिसिनि रायजो राजाफ्रा बे इउपिपिएल सरकारनि 5 बोसोर समावहाय बिराद माने लस जागासिनो दं दा बेनिखायनो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना दिनै इउपिपिएलखौ बिटिसिनिफ्राय बिदाय होनो थाखाय साखाफारा जाखाबाय बिथांमोननि सानैसो इएम दङ बिराद माने नङै बाङै जानला मानला गोदाव सोराव लेक्सार होयो डायलग मारिनानै 5 बोसोर रायजो राजाफोरखौ बिथांमोना भट मोनगोन नामा बिदि सानगासिनो दङ थांनाय 2020 सनाव बिटिआर खौनो बड'लेण्ड मोनबाय मुङानो बेसेबांबा गोजौखा होनना बुंदों बिथांमोननि सासे लिडारा बिटिआरनि मुङानो बेसेबांबा गोजौखा जोङो मोनसे रिजन लाबोबाय बेजों माने नर्थ इस्ट बायदि बिराद गिदिर मोनसे जोङो डेभलपमेन्ट जोङो लाबोनो हाबायनो रायजो राजाखौ थगायबाय बिथांमोना दिनै 5 बोसोराव जों नुबाय थाखानाय जोंनि जि गोहो बिटिसिनि बे गोहोआसो दिनै धंस जाफैबाय बिटिआरनि गेजेरजों जेबो जोंहा डेभलपमेन्ट जायाखिसै उल्था माने थाखानाय पावारासो दिनै धंस जानायखौ जोङो नुबाय बेखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा इन्टेलेक्चुवेल रायजोफ्रा दिनै बुजिखाबाय आरो बेनिखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव दिनैनि तारिखाव रावबो रायजो राजाया दिनै भट होनो थाखाय रेडि नंला आरो बिथांमोनखौ दिनै बिदाय होनो रेडि जाबाय आरोखि